खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 आगस्ट 2025 मायथाइ एबा 27 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया थिखिनियाव थागोन। नोंथाङा सोरखारजों सोमोन्दो गोनां हाबाफोराव जाफुंसार जानो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोरा गोदान बिबान एबा मासि जौगानाय मोननो हागौ। नखरारि आबहावाया खुसिजों बुंफबगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। हा एबा सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरा दिनै नोंथांनि फारसे खामानि मावनो हागौ। नोंनि जिउ लोगोरिनि मददआ गोसोआरि गोजोन होगोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फानि इसारा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। नोंथांनि समाजारि गोहोमा बांगोन। गोदान बिथांखिफोर जागायजेननो थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां। फालांगियाव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि गथ'फोरजों रायज्लायनाया साबसिन जागोन। सावस्रियाव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ। बेनिखायनो जिरायनाय आरो पुष्टिनि सायाव गोसो हो। गोजाम आबुं जायै लुबैनायफोरा दिनै आबुं जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। मिथुन नेरसोननि सुबुंफोरा दिनै साननायनि रोखा मोनगोन। खामानियाव दावगागोन आरो आद्रा थानाय हाबाफोरखौ आबुं खालामनाय जागोन। सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय बे साना मोनसे मोजां सान। नखराव मोनसे रंजानाय एबा हाबाफारि जानो हागौ। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया रंजाथाव जागोन। राङारि आयदाफोराव समानथि लाखि। गारिफोरखौ बाहायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि। दिनै गोसोनि मोन्दांथिजों गोजानाव थानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि आयदायाव गोसो हमथानानै खामानि मावनांगोन। नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिखौ लानानै जिंगा जानो हागौ। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथांनि सोमोन्दोआव गोदै थागोन। फरायसाफोरा हास्थायनाय जाफुंसार जानो हागौ। मोनसे गोथार हाबाफारिनि थाखाय सानथांखिफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गुनफोरखौ बाख्नायनाय जागोन। मावख' एबा फालांगियाव नोंथांनि सोदोबफोरा गोनांथि थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सोमोन्दै मोनसे मख'जाथाव थिरांथा लानो हागौ। नोंथाङा राजखान्थियारि एबा समाजारि बिथिङाव जाफुंसार जानो हागौ। गाव सनमानआ बांगोन। गोसोआरि गोजोन आरो थुलुंगाया देरहागोन। सासे गोजाम लोगोआ दिनै नोंथांनि जिउआव गोदान गोहो लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि सानथांखिफोरखौ जाफुंसार खालामनायनि सान। खामानि मावथायाव गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। खरसाखौ बांहोनाया जाथावना नाथाय आयआ समानथि थागोन। दावबायनायनि इसारा दं। नोंथांनि बिमा-बिफानि बोर होनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाय फैगोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि मानसिफ्रा समानथि जागोन आरो नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोआव थाजिम थागोन। जाफुंसारनाया मावख'आव हानजायारि खामानिनि गेजेरजों फैगोन।
साना रांखान्थियारि महरै मोजां जागोन। बेयो महरगिरिफोर, लिरगिरिफोर आरो फावखुंगुरफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। बे साना वृश्चिक राशिनि थाखाय एसे सांग्रां जानो खावलायदों। बाहागोदारिफोराव खामानि मावनाय समाव रोखाथि लाखिनाया गोनांथार। नखरनि बैसोगोराफोरनि सावस्रिनि थाखाय गोसो होनांगौनि गोनांथि दं। गोसोआव दावराव-दावसि जागोन, नाथाय बेलासिसिम थासारिफोरा रोखा जागोन। रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरखौ सान्नानै ला। नोंथाङा मोनसे गोजाम आयदानिफ्राय थुलुंगा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोजा। धनु राशि। बे साना धनु राशिनि थाखाय खाफालगोनां जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। इसोरारि हाबाफारिफोराव गोसो थागोन। जिउ राहायाव गोदान जागायनाया जाथावना। राङारि मुलाम्फानि नेरसोनफोरा रोखा। सोरखारि मुलाम्फा एबा गनायथि मोननो हागौ। फरायसाफोरा गोब्राब नाजानायजों जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा मोनसे गिदिर खामानिखौ फोजोबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि खुदियानि सोलोंथायाव दावगानायनि नेरसोनफोर दं। हाबा जानाय जिउआव मोजां गोरोबलायनाय थागोन। रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। गोसोआरि गोजोनआ थागोन। नखरनि सिङाव हेफाजाब होनाया बांगोन आरो बिबानफोरा मोजाङै आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि नेरसोननि सिङाव जोनोम मोननाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना खाफाल बांहोनायनि सान। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय जागोन। नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान खाबु फैगोन। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ रोखायै फोरमायनायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। लोगोफोर आरो बाहागिफोरजों समाजारि जथुमफोर जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। मीन राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना खुसि आरो मोनफुंनायफोरजों बुंफबनाय जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि मुंदांखाया बांगोन। न'आव गोथार जाथायफोरनि सायाव सावरायनाय जानो हागौ। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव जाफुंसार जानो हानायनि खाबु दं। नोंथाङा सासे गोजाम लोगोजों गोजोनथाव मोगा-मोगि जानो हागौ। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।